सोरजिगिरि बोराइ बाथौ नोंनो हा दै बार सान अखांगिरि नै आफा दिनै जों सानजा खोला बियाब बाथौ गौथुमनि सिलभार जुब्रि बैराथि थानसालि जोंनि गोथार थानसालि गायसननो गोगो गेबें सिजौनि दालाइखौ बरायनो लाहार फाहार खालामनाय जादों। जय आफा सिजौ बरायनायनि जय। Kayak apa nama? Cukupnya benar dan cukupnya kan harus besar.